आं फंसे बाथ्रा थोंजोङै बुंगोन पुर्निमा जेब्ला आं गेमस्रिजों मोजां मोनलायबाय दंमोन बै समावबो गेमस्रिया पुर्निमा पुर्निमा बङाइगावआव थाङोब्लाबो पुर्निमा आब' पुर्निमा आब' पुर्निमा आब' पुर्निमा आब'नो हाबैनि नै पुर्निमानियाव फैदो पुर्निमाखौ लोगो मोनदो आं सिनायामोन बे मानसिखौ जेब्ला आंजों गारलायनाय जायो अब्लासो आं बे पुर्निमाखौ सिनायदो पुर्निमाया सोर बेनि डिटेल्सआ मा गासैबो पुर्निमानि डिटेल्सखौ आङो बै समावनो मोनजोब्बाय दिनै गेमस्रिजों थाफायो पुर्निमाया फट'फोरावबो मोनफ्रोमबो बिथिङावनो मेक्सिमाम नुयो आं डाइरेक्ट बुंखागोन आङो दिनै गेमस्रिजों गोबां मानसिखौ नुयो मोजांनिख्रुइ गेमस्रिनि उनाव थाफानाय गेमस्रिजों खाथि खालायाव थानाया गाज्रियासो बांसिन डाइरेक्ट होनखायो आं गेमस्रिनि भिडिअफोराव नुफानाय माखासे मानसिफोरा ना मोजांजों लोगो जानो गारनानै बेनि साखाथियाव थानायफोरा बांसिनानो आलबाल जानला मानलासो अब्ला बैफोरबायदि पुर्निमामोन बायदिया जोंनि बागै मा बाथ्रा साननो हागोन मा मोजां बाथ्रा बुंनो हागोन हाबायाव जिरायनानै मण्डपनिफ्राय जोब्बायल' मा साननो हागोन बिसोरो फिउचारनि बागै गावनि जिबननि बागै मा मोजां बाथ्रा साननो हागोन बिसोरो देलायनाय बेरायनाय खानाय दास्रि दास्रि फेसबुकाव लाइक फैनाय मेकआप फोननाय बेफोरखौ गासैबो हायो देलायनाय मेगनाव आइलेस सोनाय मेकआप दाफबनाय खानाय दास्रिनाय खानाय गेजेरखौ सिंखावनानै दास्रिनाय बेफोरखौ गासैबो हायो जोङो उल्था रिप्लाइ होनो गोनांब्ला नोंसोरनि बेफोरबायदि हावायाव बेरायथिंनाय हा सोरखौबा जानला मानला बाथ्रा बुंनो फैनाय सोरखौबा गाज्रि बुंनानै ओरैबायदि सानदोंमोन खोमा बेफोरबायदि बुंना होयोब्ला हाबायाव बेनाव मानसि थांनाय नङा हा बिनि हाबायाव रावबो थांनाय नङा जोंनि बाथ्राखौ खोनानानै बेफोरबायदि सोनो हा दिनै आंनि हिनजावा आंजों हाबा जानो थाखाय हा आंजों हाबा जायोब्ला ससियेल मिडियायाव गोसारजोबगोन आंनि हिनजावा मिथिखागौ आंजों हाबा जानो माबायदि हिम्मत खालामदों मानसिफोरा गोबां बाथ्रा साननो हागौ आंजों हाबा जानो माबायदि हिम्मत खालामदों आंनि हिनजावा एसेबां गाज्रिब्ला माबायदि हिम्मत खालामदों सोरबा सानना नायनो हागोन ना थानाय मानसिफोरानो सासेबो हो बेवहाय मोजांखौनो जों नुवा बिसोरनि दलाव अब्ला मा मोजां बाथ्रा साननो हानो मोजां मोजां मानसिफोरजों थायोब्लासो मोजां मोजां लोगोफोरजों थायोब्लासो मोजां बाथ्रा बुंनो हागोन मोजां बाथ्राखौ ओरैनो बुंनो हाया सासे मानसिया मोजां मानसिजों थायोब्लासो मोजां बाथ्राखौ बुंनो हायो सादुजों थायोबा सादु जायो होनना बुंनाय दङ दुथांजों थायोबा दुथां जायो बिजाबावनो रोखा रोखा लिरनाय दंखायो बेफोरबायदिनो जोंखौ गाज्रि खोलैनो साननानै गावासो दुनियानि मानसिजों रायजादो जाम्बिया बे जेबोखौनो साननो रोंखाया नालाय जेबोखौनो रोंखायाना बिसोरो जेबोखौनो साननो रोङा साननाय हनाय जेबोआनो गैया हावायाव गिदिंथिंनाय बेरायथिंनाय जानाय लोंनाय बा देखायनाय बेखौल'सो रोंगो दिनै आङो बुंखायो ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां खामानि मावनो दङ नोंसोरनि बाजेटखौ लानानै ओरैबायदि खामानि मावनो दङ इउथ्सफोरनि थाखाय गोबां बाथ्रा बुंनो होनो गोनां दङ दिनै आं नाजागोन गाबोन समफोरनिफ्राय बाजेटखौ इन्टारभिउ लानानै भिडिअ बानायगोन जों मावगोन जों नाजागोन जेसेबां हायो जों एसेबां जों सानैबो ओंखारनानै ससियेल मिडियानि गेजेरजों जों खामानि मावनो नाजागोन सोरबा बुंनायफोरखौ जों जेबो केयार खालामा आरो बे मोजां समाव जोंखौनो सोरखौबा बुंनानै जों गाज्रि खालामनानै लानो सानाखै जोंनि दिनखौ आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय जय हिन्द।